जिहेतु दाउ बोरमा हांसो अमा मोसौ जुदि फिखाबायब्ला बे दानाखौ जों नागिरबाय थानांगौ एसेबां सिन्था गैया डिमाकुसियावनो मोनखागोन मोसौ बाजार दं जेरावहाय डिमाकुसियावनो बे मोसौ बाजार साखाथिजों नांजाबनाय बेवहायनो आंनि माने गलायावनो मोनगोन बेवहायनो माने जायफ्रा माने जुनार माने फियो बिथांमोननि माने ट्रेनिंखौ माने गोनांथियाथ' जोबोद नाय जों बयनिबो न'खराव जिब जुन्थु दङ आरो बे जिब जुन्थुखौ जों मिन्थियो सा सानजा भारतनि मानसिया मासे दाउनि दामा 500 बर्तमानाव बेदर महराव 700 लाइफ वेट 500 लागि थांबाय बोरमानि दामा केजियाव 700 800 अमानि दामा 400 थ' जों सा सानजा भारतनि मानसिया अमा दाउनि बेसेनखौ मोजां होनना मिथिनानै जों बयबो मिथिखायो खिन्थु बेखौ मोजां होनना मिथिनानैबो जों दा बे बेबहायखौ खालामनानै मुलाम्फाखौ बारायनो हायाखै थ' मुलाम्फाखौ बारायनो थाखाय सानदोंबाबो दा जों बोरै दा जों बहानिफ्राय मोनगोन फर्मुलाखौ होमबा खोथाया जाहैबाय जोंनो गियान मासे दाउखौ बोरै जोथोन लानांगौ मासे बोरमाखौ बोरै जोथोन लानांगौ अमाखौ बोरै जोथोन लानांगौ जों बेखिनि गियानखौ सोरनिफ्राय मोनगोन जों सासे डक्टरनिफ्राय बा सासे सिनियर फिबाय थानाय प्रेक्टिकेलि मानसिनिफ्राय थ' बिथांमोननिफ्राय मोनगोनब्ला थिगासे जों बुजिबाय दायो जों बिथांमोनखौ बहा मोनगोन जों बेनि राहाखौ खालामनांगोन माने आबादारिफोरखौ ज' लिंथुमनानै जोङो गोरों मानसिखौ लिंहरनानै जोङो बोसोन लानांगोन दा बेनो गुबै उद्देश्य आं गोलाव समनिफ्राय बे खामानिखौ मावबोगासिनो दं आरो दा दिनै आरो अमानि मोनसे हाबाफारि लादों बेवहाय दिनै 100निख्रुइबो बांसिन 130सो प्लास मानसि जादों थ' बे जोबोद मोजां ओनसोलाव जुदि 130 जन मानसिनि गेजेराव जुदि 30 जन मानसिया कमार्शियेल फार्म खालामोबाबो बिथांमोना निस्सय मुलाम्फा जागोन आरो बिथांमोनखौ नुनानै गोदान आबादारि आरो थुलुंगानाय फैगोन पइन्टआ बे आरो थ' बेखायनो जायफोर गोसो गुदुं बे सेक्टराव एसे आंजों जड़ित जानो हागोन आं बेखौ होना आं एक्सपार्टखौ दिन्थिगोन नोंथांनो आरो आङो बे नोंथांमोननि चेनेलनि दारा गोनां मोनसे इम्पर्टेन्ट खोथाखौ आङो फोसावनो लुबैगोन जों थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय एडुकेसन एवारनेसखौ मोनबाय थादों ससाइटियाव मोनसे सांग्रांनि एवारनेस मोनबाय थादों नाथाय जोङो जुदि जौगानांगौब्ला जोंनो बेवहाय फालांगिनि एवारनेस नांगौ जोंनो बिजनेसनि एवारनेस नांगौ बिजनेसनि एवारनेस गैयिनि थाखाय फालांगिनि एवारनेस गैयिनि थाखाय जोंनि मानसिया दिनै आन्दायनानै दं डिग्रिया दिनैनि तारिखाव 25-30 बोसोर फरायनायनि उनाव 25-27 बोसोर फरायनायनि उनाव बयनियावबो डिग्रि थायो नाथाय जुदि बे साख्रि गैयाब्ला बे मानसिया जुदि बेफार फालांगि खालामनोब्ला जों बिनियावथ' गियान गैयाना बिनियाव बिजाबनिसो गियान दङ डिग्रिसो दङ नाथाय बियो जेब्ला बे मेचुर टाइमाव मोनसे फालांगि खालामगोन बे फालांगि खालामनो थांनायावथ' गियान गैयाना बे गियानखौ जों सोरनिफ्राय मोनगोन सासे सिनियर बिजनेसमेन फालांगि खालामग्रा बिथांनिफ्रायसो जों मोनगोन जोंहा बेकग्राउन्डआ एग्रिकालचार बेकग्राउन्डआ थिकादार नङा एग्रिकालचार लेबार थ' होमबा जोंनो नलेज नांगौ बे नलेजखौ बोनथुमनो थाखाय जोंनि मोनफ्रोम ससाइटिया खना खनला एवारनेस प्रग्राम खालामनांगौ आरो बे एवारनेस प्रग्रामा जाबाय फालांगिनि एवारनेस प्रग्राम बिजनेस एवारनेस प्रग्राम आं दिनै मुंख'गोन बे प्रग्रामा डिमाकुसियाव जादों डिमाकुसिफोर बायदि जायगायावनो दिनै बबेबा मोनसे फालांगिनि एवारनेस खालामोबा जोङो नै जाभेद बिथांमोन बायदि एसेबां माने ओनसोलाव मुंख'जानाय बिथांमोन बायदिखौ लिंहरनानै जोङो फंनैसो मानो बिबुंथि होनो हाया बिथांमोना ओरैबायदि माने अनेस्ट ओरैबायदि मोजां बुङो मानसिजों रायलायनायाव बिथांमोननो जुदि फालांगिनि मिटिङाव जुदि बिथांखौ जुदि लिंहरोबा मोजां खोथा बुंगोन बिथांमोना रियेल खोथाखौ बुंगोन बिथाङा जौगानायखौ लुबैयो थिग बेबायदिनो डिमाकुसि ओनसोलनि गोनां माहाजोननि बलेन्दा मुभ बायदि दङ बिथांमोननियाव जोङो टेकनिकखौ लानांगोन बिथांमोननिफ्राय जों हायार खालामनांगोन अब्ला जों बिजनेस फालांगि खालामनो खाबु जागोन एक्चुअलि माने बे गोनांथि दङ आरो